चाइल्ड वेलफेयर कमिटिया दिनै बे हिनजावसाखौ हमनानै लांबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सानैबो हिनजावबो हौवाबो नाथाय हौवासाखौ गालांनानै हिनजावसाखौ CWC आ दिनै रेस्किउ खालामनानै लानानै थांबाय गावसिनि माबायावहाय नैबे चाइल्ड वेलफेयर कमिटि हस्टेलावहाय दिनै दोनहैबाय बेखौ जाय लाबोग्रा हौवा बेनो आंनो खोन्थाहरदों दा हेल' लोगोफोर आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांमोन आङो दिनै फिन मोनथाम मोनब्रै जाथायनि सायावहाय भिडिअ लाबोदों खेबसेयैनो माने मोनसे भिडिअनो कभार खालामगोन माने आंहा एसेबां माने टाइम मोनबाय थालिया बिराद सर्ट जाबाय टाइमा ओरै थांलाय ओरै फैलाय नोंथांमोनहा मिथिखासिगौ नङा होमबा फारसे गावनि पार्सनेल डिउटि थायो दा दिनैहाय आरो मोनसे जाथाय जाबावदों आं बेनि सायावहाय नोंथांमोननो क्लियारलि खोन्थागोन दा नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे जेसेबां हायो एसेबां शेयार जानांगोन नोंथांमोन हा दाख्लि थांनाय मोनसे भिडिअ आं आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा एसे दुखु मोननाय खोथा आङो माखासे दुखु मोननायनि जाहोनाव बे भिडिअखौ बानायदोंमोन नङा होमबा नोंथांमोनहा बेहाय आंखौ जोबोद अननाय होदों जोबोद सापर्ट खालामदों दा बिनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दा नोंथांमोनहा जुदि बेफोरबायदि सापर्टआव थायोब्ला आंबो माने गोसोआव बोलो मोनो आरो गोग्गानाय मोनो एसेबां माने आंखौ सापर्ट खालामग्रा दं होननानै आरो आंबो नाजागोन मोजां खामानि मावलांनो आरो गासैखौबो हेफाजाब होनो थाखाय आं अरायसम माने गसंनानै दं आरो नोंथांमोनहा सिन्था खालामनो नाङा अमृतआ दुखु मोनबानो बा माबा मोनसे सोरजोंबा होनजाबानो फावसायनानै थागोन नाथाय बेनाव बांद्राय फावसायनाय गैया आरोखि जे खामानिखौ आखायाव लाबाय दुखु मोनबाबो गाज्रि मोनबाबो बेखौ मावफुंनानैसो नागारो दा हानायमानि नाजागोन बे खामानिखौ मावफुंनानै मोजां लामायाव लाबोनो थाखाय दा बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालाम नोंथांमोन जे आं जाथायनि सायाव फोरमायनो सानदों आङो भिडिअखौ दिनै बांद्राय गोलाव खालामा नाथाय मोनथाम मोनब्रै जाथायनि सायाव आङो क्लियारिफिकेसन नोंथांमोननो हरनो नागिरदों एबा सांग्रांथि होनो सानदों दा जोंनि बर' माहारिनि गेजेरावहाय गोबांथार खारनाय मानाय दोनखारनाय बा सोरबा आन्दायनाय सोरबा गोमानाय सोरबा हमजाफैनाय बेफोर जाथाया बार बार दैलि जागासिनो आरो नोंथांमोनहाथ' नै ससियेल मिडिया फेसबुकफ्रावबो माबा अडिअ भाइरेल जानायफोरबो नुलाबायदों दा आंहा बेफोरनि सायावहाय बुंनांगौ गैया नाथाय बेफोरबो बिराद गिदिर भुल बिराद गिदिर गोरोन्थि नङा होमबा दा बेफोरबायदि जानो नाङा दिनै गोबां सुबुङानो गाव एसे इमप्रुभ जायोब्ला माबा मोनसे लाइनाव थांनानै माबा मोनसे खामानि मावनानै एसे जौगायोब्ला जोंना माने खर'आ आन्दायो मानसिफ्रा आखायाव थाखा फैसा एसे फैयोब्ला माने बेखौबो नांगौ बैखौबो नांगौ बैखौबो मावनांगौ बेखौबो मावनांगौ हामनाय हामै मावजानाय मावजायै सोमोन्दो बा बैसोबो जेबो खोथा गैयै जाबाय जोंनि बर' माहारिनि माखासे सुबुंफोरा दा नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा आङो गावनि हारिखौनो बेफोरबायदि होनदों बर' माहारि गावबो बर' जानानै बिदि साननो नाङा नाथाय बेखौ नुगासिनो नोंथांमोनहाबो बा आंबो नुगासिनो आङो मदद खालामो होननानै आं बे बुस्थुखौ माने बार रिकुवेस्ट खालामो माने जोंनि आखायाव फैबाय थायो बेफोरबायदि जाथाया दा बेसे सोर साबसेखौ बेसेबां मा खालामथ्रबावनो आउट अफ कन्ट्रल बै समावनो बुंदों आं नङा होमबा आउट अफ कन्ट्रल जाबाय होननानै दा बेफोरबायदियानो जाबाय नोंथांमोन दा बेनिखायनो आङो गासै रायजो राजाखौ खावलायनो सानो गावबा गाव एरिया बा गावनि गामियाव एसे स्ट्रिक्ट खालाम नङा होमबा एसे सांग्रांथि लाखि नङाब्ला बेफोरबायदि जाथाया माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा माब्लाबाबो फोजोबनो हानाय नङा बारानिफ्राय बारासो जागोन दा बयनावबो दायित्व थायो नङा होमबा दिनै सोरनिबा माबा मोनसे बिपद जादोंब्ला सोरनियाबाबो गाबोन जागोन दा जों साननो नाङा है गावसोरनो गाज्रि होननानै नाथाय जों बेखौ रायजोयैनो जयै सावरायनानै बेखौ सांग्रांथियाव लाबोनो हायो नङा होमबा दा बेखौ आं खावलायनाय थाबाय रायजोफोरनिसिम दा जों बायदि मानसिनि बुंनायाथ' सोलिजोबा नङा होमबा मालाय गिदिर गोलाव दं साननो हानाय नङा होमबा रायजोफोर दा आं बै जाथायनि सायावहाय क्लियार खोन्थानोसै नोंथांमोन दिनैसो चिरां डिस्ट्रिक्टनि आरोबाव बेंगलरावहाय SMBT रेलवे स्टेशनावहाय सानै सेंग्रा सिख्ला फैदोंमोन सेंग्राथ' सेंग्रा जाहैबाय सिख्लाथ' होनजाला हिनजावसा मिथिबाय रायजोफोर हिनजावसा होननांगोन मानो होननानै बुंबा बै हौवाया मोजां मोननानै बै हिनजावसाजों मोजां मोनलायनानै 15 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ लाबोदों बेंगलरावहाय मोजां मोननानै लानानै फैबाय दा लानानै फैनानै मा जाखो रेलवे स्टेशनावथ' स्ट्रिक्ट बै समावनो आं खोन्थाखादों SMBT रेलवे स्टेशनाव बा गोबां स्टेटआवनो सोब रेलवे स्टेशन बा सोब बास स्टप इनि जायगायावनो माने मोनसे मोनफ्रोमबो स्टेटआव CWC चाइल्ड वेलफेयर कमिटि थायो होननानै खोन्थाखादों आङो बा नोंथांमोनहाबो मिथिखागौ दा बिसोरो बेफोरबायदि बैसो खमनि मानसिया जे बाहेरायाव फैयो बेफोरखौ गोबां नोजोर होयो बेयो जोबोद मोजां नोजोर होनाया दा फिन खेबसे चिरां डिस्ट्रिक्टनि दिनैहाय SMBT रेलवे स्टेशनावहाय खम बैसोनि हिनजावसाया हमजाबाय हौवासाखौ होगारबाय बे 25-26 बोसोरनि होननानै लादों गाव आंनाव डाइरेक्ट गावनो फन हरदों गावनो खोन्थाहरदों दा आं बिथांमोननि
नेमफोरखौ बा फट'सफोरखौ आं दिनै दिन्थिनाय नङा नोंथांमोननो, मानो होननानै बुङोब्ला आं एसे सिङाव दोनथ'नो सानदों। दा उनावहाय नोंथांमोनहा क्लियारिफिकेसन मोनगोन बेनि सायावहाय मा जामारगोन जामारा। दा चाइल्ड वेलफेयार कमिटिया दिनै बे हिन्जावसाखौ हमनानै लांबाय। चिरां डिस्ट्रिक्टनि सानैबो, हिन्जावबो हौवाबो, नाथाय हौवासाखौ गालांनानै हिन्जावसाखौ CWC आ दिनै रेस्किउ खालामनानै लानानै थांबाय गावसोरनि माबायावहाय, नैबे चाइल्ड वेलफेयार कमिटि हस्टेलावहाय दिनै दोनहैबाय। बेखौ जाय लाबोग्रा हौवा बेनो आंनो खोन्थाहरदों, दा लानानै थांबाय। दा बिनि गेजेरावहाय मा जागोन जाया बे उनावहाय प्रसेसआव थाबाय आरोखि, बेखौ सावरायनांसिगोन माबा मोनसे। दा न'खरनिफ्राय मा सानो बा गामिनिफ्राय बा चिरां डिस्ट्रिक्टनि बा बिथांमोननि गामिनि एरियानिफ्राय मा डिसिसन लायो बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय। बेयो आंनि खामानिमोन नोंथांमोनखौ फोरमायहरनांगौआ, बेनिखायनो आं फोरमायहरबाय। आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा खोन्थाबावनो नागिरदों नोंथांमोन। बावैसो एसे गोबाव सिगाङाव नङा होमबा, आङो मानखौ बारा गोसोआव गैला, नायनांसिगोन, दा आं नायथ'नो टाइम गैया। माने किडनेपिं खालामजादोंमोन नङा होमबा नोंथांमोन, 8 जन किडनेपिं खालामजादोंमोन। मेजेस्टिकनिफ्राय सेटेलाइट बास स्टपनिफ्राय लानानै हुसुरनिफ्राय लानानै कृष्णागिरियाव लांदोंमोन नङा होमबा, तामिलनाडुनि कृष्णागिरियावहाय 8 जन जोंनि बर' सुबुंफोरखौ किडनेपिं खालामदोंमोन नङा होमबा, बुख्रुब सुख्रुब खालामनानै न'खरसेयाव 20,000 थाखा दाबिलाय हरनाय नङा होमबा। बेखौथ' जोङो मदद होदों जोंनो नङा होमबा रायजोफोर, नोंथांमोनहा बेखौ गासिबो मिथिखागौ। दा सेम टु सेम बेबायदिनो मोनसे केस जाबावदों बे जुन दाननिनो 3-4 थारिखआवहाय। जोंनिनो सासे बर' लाइमोना थगायनानै फिन तामिलनाडुआव लांजादों, हुसुरथिं, मिथिबाय, थगायनानै लांजाबावदों आरोबाव। नाथाय बियो गबोफिनदों। आं बेनि सायावहाय जेबो नोंथांमोननो डिटेल्स होनाय जायाखिसै। आंबो रायलायहरदों सासे मानसिजों, बिनिफ्राय सासे फंबाया गोबां रिक्स लानानै बियो खुनुरुखुम थाखा फैसा हरनानै बे मानसिखौ मोनफिननाय जादों। नाथाय मबाइल थबाइल फैसा लाखिदों, गासिबो लाखिजोबदों। बिसोरो माने खामानिनि लालस होनानै, पेमेन्टनि एथ' पेमेन्ट मोनगोन, एथ' सेलेरि मोनगोन नोङो होननानै थगायनानै लानानै थांदों। बेनिखायनो नोंथांमोन गोसोआव लाखि, नों जेसेबां रोंगौ बेसेल' पेमेन्ट मोनगोन नोङो। जेरावहाय नोङो 15,000 मोनोब्ला मोनसे कम्पानियाव, दा नों कन्टिनिउ मावबाय थानायाव, बिनिफ्राय बैसोरो जुदि नोंजों कन्टेक्ट जाफ्लाङोबा, बिसोरो नोंनि 15,000 सेलेरियाव बियो 20,000 22,000 आरो जानाय थानाय फ्रि बेफोरबायदि नोंनो अफार होनो हागौ। दा बेखौ नोंथांमोनहा सांग्रांथि जानांगोन। मोनगोन ना मोना, नंमारगौना नंमारा, बेखौ नोंथांमोनहा माने साननो हानांगोन खर'आव, नङाब्ला फासिहैगोन बेबायदिनो। दा दिनै खननै जाबाय, खनसे नङा, खनसेयाथ' 8 जन, सोमोनांथाव, आरो नैबे सासे नङा होमबा। दा बे मोनसे कम्पानिनि नाम लायो, मोनसे भिजिटिं कार्ड दिन्थिगोन नोंसोरनो। बै समावबो आं मोनसे भिजिटिं कार्डनि सोमोन्दै भिडिअ खालामदोंमोन, बिराद गोबाव जाबाय बियो, आं डेटफोरखौ गोसोआव गैला। दा नैबेबो मोनसे भिजिटिं कार्ड दिन्थिदों, किशोर एन्टारप्राइज मुंनि। बियो माने आथिबिले आनेकलनि अफिस आरोखि, बिसोरनि एड्रेसा, बेंगलरनिनो एड्रेसा। बेनिफ्राय मेन पावार साप्लाइ कम्पानि हेल्पार, आं बेखौ स्क्रिनाव होना होगोन, मबाइल नाम्बारफोरखौ आं दिन्थिला, बेबायदि लिरनाय दं आरोखि बिसोरनि भिजिटिं कार्डआव, मेन पावार साप्लाइ, बेनिफ्राय कम्पानि हेल्पार, बेबायदि लिरनाय दं। बिसोर गोबां अफार होयो नोंसोरनो, नाथाय लांनानै नोंसोरखौ सिगि सग' खालामनानै मबाइल थाखा फैसा लाखिहैजोबगोन। दा बेखौ मालाबाबो नोंसोरो सांग्रां जानानै था, नङाब्ला गोबां सुबुङानो आरो बाहाय फासायबावगोन। आरो मोनसे खोथाबावा ओरैबायदि जादों नोंथांमोन, माखासे निसा लाग्रा नङा होमबा, निसा लाग्राफ्राथ' गोबां दङ बेंगलराव। आंनाव गोबाव समनिफ्रायनो आंनाव खोन्थाहरगासिनो गोबां सुबुंफोरा, बा न'खरनिफ्राय खावलायहरगासिनो, निसा लाग्राया गोबां दङ। जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां बरबाद जानानै दं बेंगलराव माखासे जायगायावहाय, माने निसा लानानै गोदाव सोराव जाला जोब्बाय आरोखि। दा बेफोरनि सायावहाय रायजोफ्रा एसे सिन्था खालामलायबानो जाबाय, बा न'खरफ्रा सिन्था खालामबानो जाबाय। नोंथांमोननि गथ'फ्रा बेफोरबायदि जानानै दङ, जायफोरनि न'खरनि फिसाया बेफोरबायदि जानानै दं, बिसोरनि न'खराव अलरेडि मिथिखाजोबसिगौ नङा होमबा। नोंसोरो एसे गाव गावनि फिसाफोरखौ, गथ'फोरखौ बासायनो नाजादो, बेनिफ्राय लानानै थांबानो जाबाय न'सिम। दा आरो मोनसेबाव जाथाया, दिनै खारलायनायाथ' जोबखाला नङा होमबा, बेनोसै आंनावबो भिडिअआ बेनो फैबाय थायो बांसिन, बा माबा मोनसे जाथायजों, सोरनिबा माबा मोनसे दुखुनांथाव जाथायजों सोमोन्दो थानाय नङा होमबा बांसिनानो। दासो नै गसाइगावनिनो, क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनिनो माने खारबोगासिनो दंबावो जाहैबाय। दिनै खारबोनायखौ मोनथिलायबाय नोङो, बेखौ मानो सांग्रांथि लायाखै, मानो हमथानानै लाखिनो हायाखै, मानो हगारहरखो गावनि बिसिखौ नङा होमबा, मानो गुबुन हौवाजों हगारहरखो हाबा जाखानाय हिनजावखौ। दिनै मानो नोङो, दिनै बियो खारलांबाय बेंगलराव होननानै मिथिबाय, बेखौथ' हमथानो हायोमोन ना, बा नोङो एसे सिगांफोराव नोङो सांग्रांथि लानो हायोमोन, सोरजों रायलायदों सोरजों रायलायाखै, मबाइलनि जुग नङा होमबा।
आजिखालि मबाइलजों जाजोबो बेफोर जाथाया दा बेफोरखौ गावबा गावनि दायित्व हिनजावनावबो दायित्व थानांगौ हौवानावबो दायित्व थानांगौ सोरबाया हौवाया खारबोयो सोरबाया हिनजावा खारबोयो नङा होमबा दा बेफोर लासिं सिंनि बाथ्रा आरोखि आरो दुखुनांथाव जेबो माने जोंनि बर' माहारिनि गेजेराव दासिमबो सुद्रायनाय फैयाखै बार बार नुब्लाबो बार बार मावगासिनो रिपिट दा आं बांसिन दुखु मोनदों नैबे दा चिरां डिस्ट्रिक्टनि 15 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ लानानै फैनानै दिनै फिन CWC जों हमजाफैखांनायनि उनावहाय कन्टेक्ट खालामहरबाय बेफोरो माने बुजिखानांगौमोन नङा होमबा जोंनाव आसामावनो ओरैबायदि स्ट्रिक्ट नङा होमबा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोंनावनो होबथाखायो दा दिनै मारै बेंगलराव लाना फैखो बेफोर बिराद दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा रायजोफोर दा जेखि जादोला आङो नोंथांमोननो फोरमायहरनांगौ हिसाबै फोरमायहरबाय दा बयबो सांग्रां जानानै था जाहाथे रावजोंबो थगायजानो नाङा आरो गोमानो नाङा आरो आं फिन खेबसे जोबथायाव बुंबावगोन जायफोरा मानसि लेंहरो लाबोयो नङा होमबा नोंथांमोनहा एसे रिक्स ला नङा होमबा जायफोरखौ लाबोयो बेखौ नोजोर हो मानसिया मा कन्डिशनाव दं नङाबा बेफोरबायदि गोमानाया जोबनाय नङा जेरावहाय सेटेलाइटआव गोमादोंमोन नङा होमबा सासे दा बेखौबो मोनथ'नाय जायाखै मानोना आरो बांद्राय बैसो जानायखौ लाबोनो नाङा होननानै बार बार बुंगासिनो दा नै सेटेलाइटआव गोमानायाबो 40 इयार्स नङा होमबा आधार कार्डनि हिसाबै दा बेफोरबायदिया जोबनो गैला माने सोरबाखौबा मोनफिनदों सोरखौबा मोनफिनाखै मोनफिनाबाथ' मा जागोन बिबायनानै जानांगोन नङा होमबा आनिथानि जाला जोबगोन बेनिखायनो सानै हयै माव बयबो सानै हयै लेंहर मानसिफोरखौ नङाबा जोबोद जोंनि माखासे बर' माहारिनि जोंनि जेनेबा सोरबा दुखुथिया सुबुंफोरा बेफोरबायदि हाखराव गोग्लैफैबाय थागोन आरो जायफोरा थगायनानै लाबोयो बेफोरथ' बहुत बिराद गोरोन्थि नङा होमबा सोरबाया नै मैयासो दिनैसो जोङो ट्रेनाव दिखौ हरबावदों सासे हिनजावखौ मोजां होननानै लाबोनानै माने खामानियानो गैया उनावहाय गावजों गावसो दावराव जानानै दा जोंनिसिम बार बार खावलायनायाव जोङो रिस्क लायनानै ट्रेनाव दिनै दिखौ हरबावदों मिथिबाय रायजोफोर दा बेफोरबायदि जोबनो गैला बेनिखायनो जों बयबो सांग्रां जा बा बुजिनानै ला बेफोरबायदि गावजों गाव थगायनोबो नाङा आरो बेफोरबायदिखौ मावबाय थानो नाङा नोंथांमोन आरो माने मा होनो आंबो भगबानखौ फोथायो रायजोफोर माने गोदोनि जुगावहाय खोनायोमोन नङा होमबा फैगौ जोनोमाव साजा मोनगोन होननाय दा दानि जुगाव बेबायदि नंला नोंथांमोन दा दाय मावोब्ला बे जोनोमावनो मोनफिनगोन मावनायनि फिथाइखौ नङा होमबा मोजां मावोब्ला मोजां मोनगोन गाज्रि मावोब्ला गाज्रिनि साजा मोनगोन दा बेफोरो रोखा बयबो नुगासिनो दङ दा बेनिखायनो बयबो माने मालायनि अननाय हाबाफारिखौ मावनो नाङा मालायनि खहा खालामनो नाङा आंनि बुजिनायावहाय मालायखौ हायोब्ला मदद होनांगौ बे आंनि साननाय गुबुनफ्रा माने मा सानो आं जेबो मिथिया दा दिनै भिडिअआ गोलाव जाबाय आं बेखिनियावनो दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय रायजोफोर थेंक इउ बाय टेक केयार